चेलेन्ज होदोंमोन सेन्ट्रेल इउपिपिएलआ बे माने ग्रान्ड साक्सेस होननानै आं सानो थ' खोथाया जाहैबाय दिनै रायजो राजाया मानो जोंजों लोब लोब फैदों थ' मेन खोथाया जाहैबाय जों बिटिआरआव मोनसे हान्थि जों लाबोनो हाबाय जि समाव माने जोंनि गेजेराव माने गोबां दाङाबाजि दंमोन जोंनियाव बर' अना बर' बिदि गोबां साननाय हनाय दंमोन बेयावहाय माने जोंनि न'खरफोराव जोंनि ओनसोलफोराव गोबां बिदि समस्या दंमोन जे जोंनि गथ'फोरा बाहेरायाव थांब्ला न'आव फैफिननायाव समस्या जोंनि बिमा बिफाया बाहेरायाव थांब्ला न'आव फैफिननायाव समस्या साननो गोनांमोन थांनायनि उनाव माने गिदिंना फैफिनगोन ना फैफिना बिनि मोनसे सिन्ता जोंहा जायोमोन दिनै मोनसे मोजां परिबेस फैबाय जि परिबेसखौ जोंनि रायजो राजाया बुजिदों आरो जि परिबेसनि थाखाय जोंनि रायजो राजानि गेजेराव माने गोजोननाय दङ लोगोसे जोंनि बिटिआर जिथु सरकार जोंनि इउपिपिएलनि आन्दाराव जिथु बिटिआर सरकार सोलिबाय थादों प्रमद सारनि आन्दाराव गबिन्द सारनि आन्दाराव जिथु बिटिआर सरकार सोलिबाय थादों बे सरकाराव दिनै बिपिएफआ जिथु 13 बोसोराव जिखिथा खामानिफोरखौ मावाखैमोन बेनिख्रुइ जों बांसिन खामानिखौ जों मावनो हादों जोङो गामि गामि ओनसोल ओनसोल बिदि जौगाखांनाय जिथु खामानिफोरखौ जों मावदों बेनि थाखाय रायजो राजाया जोंजों लोब लोब फैदों आरो जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाजों जेब्लाबो दङ लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिथा फ्लेगशिप स्किमफोरखौ लादों बे फ्लेगशिप स्किमनि जिगुदि जोंनि माने रायजो राजाया जथेस्थ' उपकृत जादों जथेस्थ' लाब जादों बेखौ माने जोंनि रायजो राजाया बुजिदों मानो होनना बुङोब्ला जोंनि ओनसोलफोराव दिनैयो जोंनि रायजो राजाया बिदि माने बुजि नंला साननो रोङै नंला जे हाग्रामा महिलारिया जेनाखि सरकार सोलिदोंमोन मोनसे सिस्टेम गैयै सरकार बिथाङा सालायदोंमोन 17 बोसोराव बिथाङा रायजोनि थाखा फैसाखौ आथुवा कम्बल होनानै बिथांमोना फैसाखौ बिथांमोना घटाला खालामदोंमोन नाथाय दिनै जोंनियाव जोंनि सरकाराव जिखिथा बाजेट दङ बे बाजेटनि आन्दाराव गोबां बिदि जौगाखांनाय खामानिफोर जादों जायनि थाखाय रायजोआ जोंजों लोब लोब फैदों आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै दिनै जों बेखौ श' खालामबाय जों दिन्थिबाय जे जों भैरबकुन्द समस्ति हिसाबै जों दासिमबो गोख्रों दङ आरो जोंनो चेलेन्ज खालामनो हानाय रावबो बेयावहाय गुबुन पार्टि गैया जों बेखौ रोखा जों देखायनो हाबाय सार बिटिआरआव नट अनलि बर' जों गुबुन सुबुंफोरखौ नुदों जेरै मारवारि जेरै बिहारि इउपिनि मानसिफ्रा दखानदारफ्रा धन्यबाद जासिदों मानोना बिटिआरआव जेबो बिदि बन्द गैला जेब्लायबो माने अपेन जोङो मजुरिफ्रा मोजां मावना जानो हादों बुंदों बेनि मा बुङो येस दिनैयो जि समाव बिपिएफनि सरकार सोलिदोंमोन बा जि समाव माने जोंनि गेजेराव दाङा बाजिदोंमोन बे समाव जोंनि अदालगुरि बा बिटिआर ओनसोलाव सप्तायाव माने साननै सानथाम बन्द साननै सानथाम बिदि माने बन्द माने कन्टिनिउ जाबाय थायोमोन जायनि थाखाय जोंनि जिथु फालांगि मावनानै जाग्रा जोंनि माने गोबां हारिनि जिथु सुबुंफोर बर' होन बिहारि होन नेपालि होन जायफोरा फालांगि मावनानै जायो गोबां उसुबिदायाव गोलैदोंमोन नाथाय दिनै बे उसुबिदा जेबो गैला जोंनि ओनसोलफोराव बिदि बन्दनि बिदि मोनसे कालसार दंमोन बे कालसारा दिनै बे जोबनानै थांबाय आरो बेनो मोनसे गोदोर जोंनि मोनसे एचिभमेन्ट होननानै आं सानो जोंनि जिथु बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव मोनसे गेदेर एचिभमेन्ट मोनबाय जायनि थाखाय रायजोआ माने जोबोद गोजोननाय दङ दिनै जेसांखिनि जोङो 3 बोसोराव जों मावबोदों आरो 3 बोसोरनिफ्राय आं इउपिपिएलनि भैरबकुन्द ब्लकनि आफादगिरि हिसाबै खामानि मावदों आरो खामानि मावनानै आं जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो ओनसोलफोराव थांनानै जिथु रायजो राजाफोरजों रायलायो रायजो राजाफोरा जोंनि सायाव माने सन्तुष्ट दङ आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ जों बुजिनो हादों जे रायजो राजाया जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जोबोद मोजां मोनदों आरो एज ए आफादगिरि हिसाबै जों जेसांखिनि खामानि मावदों पार्टिनि जानानै बिथांमोना जथेस्थ' गोजोनदों आरो मोनसे आसा दङ इन फिउचार जाहा माने इउपिपिएल गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय बिदि मोजां मोजां आसनिखौ लाबोगासिनो दङ रायजोआ जथेस्थ' बिदि लाब जागोन रायजोनि मोनसे मोजां खामानि जागोन होननानै जोंनि सायाव फोथायनाय दङ एबा जोंनि ब्लकनि सायाव जथेस्थ' फोथायनाय दङ लास्ट सोंथि खालामो सार नावहायो सार नंगौ नोंथांमोननि पार्टिया पार्सनेल रावखौबो सासे बुंद्रायनो हायाखैबाबो प्रफेसनेलि गोबां मावनो देखायबाय थादों नाथाय बेनि बेलायाव नोंथांमोना पाब्लिकखौ मा बानजायनो सानो मानोबा प्रफिटआ पाब्लिकनि जागासिनो दङ साफा साफा हाख'वाखैबा पाब्लिकनि जागासिनो दङ थ' दिनैयो जों पार्सनेलि हसायनो जों पार्सनेलि बायदि बिदि प्रफिटखौ जों होनो हायाखै नाथाय पाब्लिकलि जिखिथा पाब्लिक अनुस्थानफोर दङ बे पाब्लिक अनुस्थानफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ फार्स्टआवनो माने बिदि इन्टारेस्ट होनाय जादों फार्स्टआव प्रिफारेन्स होनाय जादों जिखिथा लामाफोरखौ मावोब्ला बेयावहाय 2000-3000 मानसिफोरा बेरायनो हागोन जि कमिउनिटि हलखौ होयोब्ला बेयावहाय गोबां मिटिं दावथिं खुंनो हागोन आरो जिखिथा बाउन्डारि वालफोरखौ होयोब्ला स्कुलाव गिर्जायाव मन्दिराव बाउन्डारिखौ वालफोरखौ होयोब्ला रायजोनि लाब जागोन बेखिनि खामानिखौ जोंनि सरकारफोरा मावग्रोदों आरो जोंनि माखासे सुबुंफोरा बुंनो सानो जे पार्सनेलि जाहा लाब जायाखै खिन्थु रायजो हिसाबै समाज हिसाबै जोंनि सरकारा जथेस्थ' मोजां खामानि मावदों बेनो जोंनि थांखि आरो बिनि उनाव जों गासैबो बेबायसा बिदि फ्लेगशिप स्किमफोरखौ होदों बिनि जुगिदि फिसा फिसा फालांगि मावनानै जाग्राफोरा बेबायदि एसे माने अनसुंथाइ बिथांखिनि जुगिदि बिथांमोना रांनि मदद मोनदों आरो बेमारिफोरा बिदिनो रोग निर्मल होनाय जिथु आसुनि खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिनि गेजेरजों बिदि अनसुंथाइफोरखौ मोनदों गोबां
गोबां बिदि 35टा फ्लेगशिप स्किमखौ जोंनि गभर्नमेन्टआ लन्च खालामबाय जायनि थाखाय जोंनि रायजोफोरा जोंनि सायाव गोबां गोजोननाय दङ 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।